নহয়। দ'থि। মুঠতে আমি আলোচনা কৰি আছোঁ। আমি এতিয়া অ'পেন কৰিব নোৱাৰে, ফাইনেল সময় আছে। এই সময়ত আমি सावरायग्रा হওক, ধীৰেন বড়ো হওক বা যিকোনো আমি आलासि हिसाबै এনাউন্স কৰিবলৈ সময় হোৱা নাই। সময় আহি আছে। मानगोनां আমি মুঠতে 5-6 দিন এনেকুৱা পিছত মই हाग्रामा महिलारि सार এনাউন্সমেণ্টটো দিম। এতিয়া হোৱা নাই। যিহেতু जोंनि आफादखौ दैदेननाय ইলেকশ্যন খেলা হ'ব, आफादगिरि গতিকে বিপিএফে দুলাৰায় বাথৌ আফাদনিनो অগপ বা আপুনি বিজেপিক কিমানখন আসন এৰি দিব সমষ্টি? आफादगिरि সেইটো চিন্তা কৰিবৰ কাৰণে বা নাৰ্জাৰী আলোচনা বিধান। কৰিবৰ কাৰণে ৰঞ্জিত দাস ডাঙৰীয়া আছে, বিশ্বজিৎ দৈমাৰী আছে আৰু ৰিহণ দৈমাৰী, তিনিজনকে গাসৈবো। দায়িত্ব দিছে যে আগন্তুক বিটিচি মানগোনাং নিৰ্বাচনত এলায়েন্সত আলাসি বিথাংমোন খেলিব না ফ্ৰীলি আৰু আমি লগতে খেলিম, এই বিষয় লৈ আলোচনা কৰিবৰ কাৰণে এই আমাৰ বিশ্বজিৎ, দুলাৰায় ৰিহণ দৈমাৰী বাথৌ আফাদনিनो আৰু ৰঞ্জিত দাস ডাঙৰীয়াক দায়িত্ব দিয়া হৈছে। মুঠতে নাৰ্জাৰী এসপ্তাহৰ লোকসভা ভিতৰত বিথাংমোন। সেইটো আমি ৰিজাল্ট পাম। বিজনী জিলা সভাপতি প্ৰমোদ বড়ো ইউপিপিএল প্ৰমোদ বড়োতো কাম নাই, এইটোতো বেপাৰী। মই কৈছোঁ না, বড়ো ভাষাতে কি ক'ব লাগে। ইহঁতে বড়ো ভাষাতে বড়ো সমাজত সোমাই পেলাই খুব বেয়া বেয়া মোৰ এগেইনষ্টত কৈ আছিল। বড়ো জাতিক আজি বিট্ৰে কৰি পেলাই গ'লহি। সি আগত কৈছিলে, মই পলিটিক্স নকৰিম, পলিটিক্সৰ কাৰণে আন্দোলন কৰা নাই, এইবিলাক কৈছিলে। সি নিজে এতিয়া পলিটিকেল প্ৰেচিডেণ্ট। সি আগত বড়ো জাতিৰ খুন লৈ পেলাই নীতি নীতি বড়োলেণ্ড লাগে বুলি ডিজেল পঠাই দিছিলে। এইবিলাক কাহানী আমি পাহৰি নাযাওঁ। আৰু বড়ো জাতিয়ে খুলুমনাই প্ৰমোদ সিবিনাই বড়োক টেণ্ডাৰ দিয়া নাই। প্ৰমোদ বড়োই ইচ্ছা কৰি কিবা অন্যায় কৰে, বড়ো জাতিয়ে সেইটো লাগিব বাহনে থাকে। খাবাই। আমি থাকাত কাইলৈ অসম চৰকাৰে আং गोजोनदों। বাজেট দাখিল কৰিব আপোনালোকৰ। दिनैनि जिथु गेवलां मेल আমাৰ বাজেটটো ঠিকে আছে, বাজেট बेयो ঠিকে जों আছে আমাৰ। जाफुंसारदों অল ইণ্ডিয়া বা जाफुंसारबाय অল होननानै আছাম যিকোনো बुंनांगोन। বাজেট सानथामनि हाबाफारि लानानै প্ৰপৰ্চনেল বাজেটটো আমাৰো আছে। दिनै जोबथा दिन गेवलां मेल मेलावबो मिथिबाय, गोथार माने दै। दाना आलदा रायलायनोसैलाय। सुक्ति मिथिबाय, दाखालि सुक्ति खालामबोनाया प्रमद बर'आ एबसु सुक्तिया मोनसेया बिराद मोजां, बेखौ जों बाख्नायो आरो बेयो गाज्रि नङा। जोंनि जाथिनि थाखाय बिराद मोजां मोनसे माने बाख्नायथाव बर' समाजनि थाखाय। बिथांमोनहा बै समाव जिथु अस्त्र लानानै सान्थिनि नामाव सुक्ति खालामबाय, जों बेखौ बरायो। बियो जोंनि थाखाय बिराद मोजां जाबाय। आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआबो दिनैनिफ्राय आरोबाव जोङो आलादा रायजो सेपारेट स्टेटनि नामाव आन्दलन खालामला होननानै सुक्ति खालामबाय। मोजां सिनफैयोमोन, मोजां जाबाय। एबाराव खानायखौ सिनजानांला जोंना, रायजोफ्राबो एबाराव आन्दलनाव ओंखारहैनांला। मोजां जादों, गाज्रि नङा, गाज्रि नङा। मिथिबाय, खिन्थु प्रमद बर'नो बर' जाथिया दायथ' होआखैमोन दे। बर' जाथिया प्रमद बर'नो दायथ' होआखैमोन जे बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला होननानै फैदोलै बाबुथारनो होननानै दिल्लीयाव दायथ' होदों। बर' जाथिया प्रमद बर'नो दायथ' होदों। बर' जाथिया जन्मनिफ्रायनो बड'लेण्ड बड'लेण्ड होनना जन्म मोनखानाय जोबखा। नों बेहाय थांना बुंहैबा जायो। आया सोर दायथ' होखो बेनोलाय दे जोङो बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला होननानै बुंहैदो होननानै दिल्लीयाव सोर बर'आ दायथ' होदों बेनोलाय? सोर बेनोथ' दायथ' होआखै। बियो एथ'ग्राब माने रायजोफोरखौ लानानै आन्दलन खालामबाय एफा बोसोर। बुंबाय बियो, बर'फोरनिफ्राय थै लायै लायै स्टिक लेरै लेरै हरबाय दिल्लीयाव बड'लेण्ड नांगौ होननानै। दिनै मानो थांनानै हारसिं दिनै मानो थांनानै बड'लेण्ड नाङा होनना बुंखो, आन्दलन खालामला होनना बुंखो? बेखौनो सोर दायथ' होखो बे बेलदांदां बे मानसिखौलाय सोर दायथ' होखो? आं आसरित मोनबायलै। रावबोथ' होथाराखै ना। आंनिबा बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला होननानै दिल्लीयाव बुंहैनो सोर दायथ' होखो? आंथ' सोंबाय, रावबो बुङाखै, रावबो दायथ' होआखै बेनो बेबायदि थांनानै बुंहैनो थाखाय।